दिनै जों गासैबो मिथिगौ दिनैनि बे दिना जोंहा माइनाव फोरबो बे माइनाव फोरबोआवनो जों काति बैसागु फालियो बेनिखायनो जोंनि बे हाबाफारिनि सेथि जिहेतु जोंहा थांखि फिरफिला दैखांनाय बेखौ मावफुंनो थाखाय जोङो दायो दावगाबोदों आरो दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बेनिखायनो जों गामिनि मानगोनां बिथां मरसै भबेन स्वर्गियारिखौ थांखिदों लोगोसे बिथांखौ गांसे बिहु फालिजों बरायगोन सोनाब आफादनि आफादगिरि गेदेमा बिथां अनिल बसुमतारिया आखाइ खमना हो गस्लाखौ फुनानै गोनाव लानांगौ मा हारिखौ लाफाया दै सारनानै खुलुम फैबाय थानांगौलै बोसोर जोंनि बायदि मा फायथारालै खोन्थाना होबाय थानांगोन आदा मानगोनां रायजोफोर गोजौआव फिरफिलाया गेवसारनाय लोगो लोगो गासैबो मदद खालामनो आखाइ खबगोन जय आफा बाथौनि जय आफा बाथौनि जय आफा सिजमा गसाइनि जय जाथों काति बिहुनि जय जाथों माइनाव फोरबोनि जय आफा फwrbw बाथौनि जय से काति माइनाव फोरबो आलो गोजोन फालिनायनि जय बिखोला माखा रायजो राजा गासै गामि आफादनि गामि आफादा दिनै से काति माइनाव फोरबो आलो गोजोनै फालिलांनायनि गाजा गोमजायै फालिनायनि जय सिजमा गसाइ दायो नैबे फिरफिला दैखांगिरि बिथां भबेन स्वर्गियारिखौ फिरफिला दैखांनायजों सोमोन्दो लाखिनानै फंनैसो सुंद'यै बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय से काति माइनाव फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिहोनाय फिरफिलानि सिङाव जथुमफैनो हानाय जोंनि खोलामाखा गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो गासिबो बिनानाव लोगोसे
गिबियावनो आङो फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै फालिबोनाय जा फेस्टिभेल जों बयबो मिथिगौ नैबे आर'ज मेथाइ सोलिलांबाय थागोन आरो बेनि गेजेरावनो गासैबो जाय थियारि थानाय रायजो राजाफोरखौ साफा साफायै थांनानै बिबारखौ बावनानै थानो हागोन खुबैलांबाय थागोन Japong. Sino yun? Bazaro. Tulot taso na nih. maonao ni, maisali maonao ni, jaya fwrbw batwo-ni, jaya kaati maonao fwrbw ni, bujuna batwo ni, kali maonao ni, aibra maonao ni.
गिबियावनो से खाथि माइनाव खेराइनि फोरबोनि बे सान गोदान सानखालि आं बयबो रायजोनिसिम आंनिफ्राय साबायखर